Guys, खुलुमबाय नोंथांखौ आंनि भिडिअआव सिगांग्रो बयखौबो फिन खनसेबाव बरायनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो लोगोसे आंनि चेनेलखौ गोदानै नायदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक, शेयार, कमेन्ट खालाम आरो लोगोसे बेल आइकनआव थुनो बावनाङा। भिडिअखौ जोबजासिम नायलां दे। दिनै आङो मानि सायाव भिडिअ लानानै फैदों नोंथांमोना एसेबाबो थाम्बनेल एबा टाइटेल नायना मिन्थिखाबाय जानांगौ। आङो दा फट'हैनो थांनो नागिरदों आरोना, ओमफ्राय नोंथांमोना आंजों लोगोसे नायफालांबाय थादो, आं नोंसोरनो खोन्थालांबाय थानोसै आरो। अखाबो हागासिनो बेनिखायनो आङो साथा हमदों। बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै। थ'दो। Mana manusiaफ्रानो खमथार। Mana manusiaफ्रानो खमथार। Hey guys. होखांबाय? दासो फैदों जोंहा। नांलायला खोमा ने? बेजोंनो जागोन खोमा। माबा सिम्फुखौ दखानावसो दंना बेयो? सिम्फुसो लायनो होखांबाय जोंहा थांफिनसै एबार। नै सफैबाय, गामि मोनफैबाय जोंहा। बै ससेनिफ्राय फिरबिलिजों थांदोंमोन। न' मोनसिगोन, गामि मोनफैबाय। फट'खौ हैनानै फैखांबाय आं। न' मोनसिगोन। लोगोफोर, भिडिअखौ बारा गोलाव खालामनाय जायासै। भिडिअआ गुसुं जाबाय, थेवब्लाबो बेखिनिबाबो नोंथांमोना ओरैनो नायसाबदो आरोना। आं बारा गोलाव भिडिअ खालामनो हायासै, थेवब्लाबो बेखिनिखौनो नायदो। नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट खालामनो बावनाङा दे। खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। बिदिब्ला नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन दे। बिदिब्ला बाय।